दाबो सफैया नोंलाय? गारियानो एसे गाज्रि जाना होबायना लामायाव। मा दानालाय माथो जाबावनांगौ दिनै? जेबो नङा दे, माबा मोनसे जागोन र'। अब्लाबो बोरोसा इमान मोनायाव बेफोरबायदि गारि गाज्रि जाबावदों, बेबो लामा ससेयाव। नों बुङोबा आं थांसै नामा? जेनेबा गारि लानानै थांसै आङो। नांलायला नामा, नायनि र' आं मा खालामनाय जायो। बेथ' जे प्रब्लेम जाबायना दानाबा। नों माजोंथो फैगोन दिनै गारि गाज्रि जादोंबा? आरे बाबा बेखौनोथ' नायनो नागिरदों आङो र'। आं गिनाय मोनो दे बिदि मोनागुनानो। एसे थाब फैनो नाजा आरो दा गारिया थिग जायाबा आंनो फन हरफिन। नायग्रोनि र' आं। नङाबा फनखौनो दोनलाना दिनै, आंबो फनावनो थाबाय थानोसै। माखौथो एसे गिनांगौ देनाय, दानबा सहैगोन आं, नायल' नों। ओमफ्राय दा थाब फन हरखा, नङाबा आंनो हरगोन दे। एसेबां फैयै फैयै दासो गाज्रि जानो मोनबायना गारियाबो। ओइ हिर', सोर नोंसोरलाय? जों सोर बेखौ मानांगौ नोंलाय? गुन्दाफोरब्रा जों। ओमफ्राय आंखौलाय मानो? रायलायनाङा मिथिबायना? मा दं बेनाव लाजोब गासिबो लाजोबनो माने बस, मानसिखौनो लाना थांसै ना। नायनायावबो बिराद मालदार नुखादों माथो। मा होनलाबायदों नोंसोरलाय बेखौलाय? बेथा मोनथियाखै दा बांद्राय बखिनांगौबा जायगायावनो लावगोन खिन्थु। मालै गावनि जिउखौ अना नामालै नोंलाय? नोंसिनो मा नांगौ गासिबो लांजोबना, आं रावनोबो जेबो खिन्थाया। नङा बेटा, नोंखौ जुदि जों लाङोबा नोंसिनि फेमिलिनिफ्राय बिराद फैसा मोनगोन ना जों दाबिबा। मा? नोंसोर नांगौबा आंनि गारिखौबो लाखिना, नांगौबा फैसाबो हरबावगोन आं। आंखौ सोरबा नेना दंगासिनो, आंखौ जेबो दा खालामना प्लिज, आंखौ थांनो होदो ना। थांनो होनो? दानाथ' बिसिनाव हाथियारबो दं, मा खालामबावनांगौ आंलाय? मा गुलि गैया दासान? बे गुलिफोरा नोंनि खर'आव हाबबा मोनथिदोंना, डाइरेक्ट गैखाला नोङो। बेखायनो जोंनिफ्राय बारग'नोबा खारनोखौथ' सानखानाङा नोङो। मा जाबावगोनलै, सिखावसो लोगो मोनबाय माथो। हाबाब आइ, इमान मोनायाव सरबतसो लोंसै नोङो? ओंथ' आयै, सरबतखौनो साइ लोंनोसै आङो, मोनाबालाय माथो जादों? नोंजा मादैनो लांनो आङो, मानसिया आरो जौ लोंनानै जौ फेना फैदों, एकदम उन्दुनो सुखुवा बुखुआनो बखिलागासिनो। मायो जावैसोआ जौ फेना फैदों? आयै जौसो फेना फैगुलायथारबाय सिबाय, अना खानानो। है बेफोरबायदि खालामबायना नों आइ दिनै? आंसो लोंनो थिनदोंमोन आरोना आयै, नोंनि मथेबा? नङा, अब्लाबोथ' नोंनि थाखायनो जाजोब्बायना बेफोरो। नंगौना नङा बुंलाय दिनै? नों दिनै दुखु मोनबा आइ? बेफोरबायदि जौ फेना फैगौमोन नामा जावैसोआ? दुखु मोननानैसो लोंदों आरोहाय बेबो। बे आरो जायखिजाया निसायाल' खाथ'दोंसै, एकदम खोनासंनो बाबाय आङो। आइ आरो जेबो दाबुंसै दे, दलर उन्दुनो थिनदो बाराखौबा, आरो मोजाङै जोथोन ला, लोंनाय मानसि फेनाय मानसि बे ओरैनोबा। दे जागोन दे आयै, जेबो बुंला आङो। आरो दा बहाबा रागा जोंनानै दुखु मोननानै ब्लड ओंखारलांबा मा जाबावगोनहाय, ओरैनो फेनाय मानसि। दे हैदो मानदेरनो। माथो फनानो रिङोल', मानो हमला दिनै? आधा घन्टासोआनो जानोसै, गैया माथो दासिमबो हमा। गारियाबा मोजां जाखोना जादा, माथो फनखौनो हरफिनासै बेलाय? दा हरगोन होनना बुंदोंमोन माथो। आरो मोनाबायबोथ', सफैनांसिगौमोनथ' माथो। दहाय सोरांखौसो बुंबाय, दाना नै बर'सायानो न'आव सफैयासै माथो। आं मा खालामबावनो दिनै, मा खालामबावनो आङो? आय' बिहामजो, हाबा बरसाया दाबो सफैयासै माथो? आयै, बेनोथ' मानो दाबो सफैदियाथाय? आरो दहायथ' बेना गारिबो गाज्रि जादोंमोन। हाबाब, मोनागुनानो बेफोरबायदि गारि गाज्रि जानो, माजोंथो फैनांगौ बेलाय अब्लालाय? बेखौनोथ' आयै, आं थांनोसै बुंदोंमोन, ओमफ्राय गावनो दा जेबो नङा होननानै दा फैगोन होनना बुंबाय। आयै न'निफ्रायनो गारि थिनहरफिननो हागौमोन, मानोथो बादा होनांगौ जाखो बेलाय? आयै मोनानि सम मा जायो मा बेरो, फन हरफिनाखै बिहामजो? फनखौलाय हरदोंमोन आयै, ओमफ्राय रिंल' जायो, फनखौनो हमासै माथो। हाबाब, हराबो थ'थारबाय, दाहालागैथ' सफैनांसिगौमोन जुदि माबा फैनो होनदोंबालाय। बेनोथ' आयै, मानो सफैदियाथाय? आरो फनाबो हमबावला मानसियानो। आयै, थांनानै एसे नायनोसै नामाथाय? हाबाब, हरबो जाबाय आइ, दा जों बहा नागिरनो देनाय? आरो बियो फैबायबालाय बहा दं होनना बोरै मिन्थिगोन देनाय, फनबो हमाबा? नङा माने आयै, जेराव गारि गाज्रि जादोंमोन दहायो, बिसिम थांनानै नायनोसै नामा? खिजानि दासिमबो बेयावनो दङ। हाबाब, र' बिदिबा नोम्फाखौ लिंहैनि आङो, ज' थांनानै खेबसे नायनोसै ना माथो होनो? आरो उन्दै नानिया, बेखौबो हराव माबोरै गालां देनाय? आयै बिदिबा नों न'आवनो थादो नामा? आफाजों आंजों थांना नायनोसै, दसे नायब्रबना फैनोसै, गोसोआनो मानिथारासै आंनिया। आयै बियो जेबोथ' जायाखैना? न'आवथ' फैफिनगोन ना बरसाया? नै बिहामजो, हाबाब बिदि सानथ'नांला दे, नायनानै फैब्रबदो दसे बिदिबा।
फनफोराबो खिजानि गारि सालायबायदोंदां बेखायनो हमाखै जानांगौ र' बिदिबा नोम्फाखौ लिंहैदिनि आङो फनखौबो मानो हमलाथो दिनै आं जि बोरैबा मोनबायलै आयै मा जाखोबा आइ बिनि सायाव मोनानि सम दिनै आं बेखायनो बुंखादोंमोन दहाय थांनो होननानै गारि लानानै थांसै आङो गैया नाथाय मानिया गावनो बुंबाय जेबो गिनाङा आं दान सहैगोन होननानै नाथाय गैया माथो आयै दासिमबो सफैला आं नायनोसै आयै मा बेरनो दे मोजाङैनो मोजां उन्दुना थादो बेयावनो उन्दुनोबा ओंखाराखै आङो उन्दुनो ओंखाराबाबो उन्दु आरो मोनाबाय नालायथो माथो सोरां हो एसेबां जौ लोंना फैनांगौ ना नोङो हो मोनामजोबलायनाय मानसियानो जौ मोनामजोबथारबाय मा जाखोब्रा नों अना नालाय बेखायनोथ' जौखौनो मोनबायब्रा आं जौजोंनो अनजाबाय रागा जों मालायखि इमान जौ लोङोना सोरां नोङो हो मा गोदोनि बेमारानो खारनो रोंला नामा नोंनालाय ना सुरेसो हमहांफिनदों गोदोनि जौ फाग्ला बेमारा जाम्बिलाय जौ फाग्लाया मानो जादों देनाय मा मिथिगौ आंलाय दे सिरि उन्दुदो गाबोन रायलायगोन नोंलाय बहा थांनो नागिरदों देनाय नोंनि बेबायदि जौ मोनामनायजों आं थानो हाया बिदि आरो हगार आंनि आखिया जौ लोंनानै फैनानै बेवहाय जेबो नङाब्रा जौ लोंबाबो दाबोथ' नोंखौ सिनायोना आं बेखायनोथ' न'आव फैफिनदोंना आं आच्छा बिराद मेहेरबानि खालामबाय नामा न'आव फैफिननायखाय बेखौथ' खिन्थानो सानाखै बबेयाव थांनायमोन ना बेखौथ' खिन्थानो हाया आं दाथ' नोंजोंसो रायलायगोन आं मायो नोंबो आंखौ सिनायबाय थाखादोंना बेखायनोथ' आंनि खोथा खोनासंथारा नों दिनै खोनासंदोब्रा आं बिदि जौ फेनाय मानसिजों रायलायालै जेखियानो जादोंला थाङो माथो आं नोंखौ मा होनदों नोङो मा होनदों नै बिहामजो जायगायाथ' बेखौनो होनदोंमोन दा आबाया ना माबाफोरसो गोरोन्थि जादों नामा खोनानाया नङा आफा जायगाखौथ' बेखौनो खिन्थादोंमोन माथो नुवासै जोङो अब्लालाय हा न'आवलाय मानो थाङासै बिलाय ना सोरबा लोगोनावसो थालांबाय नामा आफा सोरबा लोगोनाव थांबाथ' खनसेबाबो फन हरना खिन्थागौमोन ना बियो आरो बहाथो थांखो बेलाय गारियाबो मानसियाबो बेयाव गैया माने मोजां जाबाय ना माथो बिनि गारियालाय आफा जों दाना बहा नागिरबावनो दिनै बेनोथ' बिहामजो फनबो हमाबा बहाथो नागिरबावगोन जों दा एथ' मोनायावलाय गैया फनखौनो हमा फनानो रिंल' जाबाय थायो हमा खेबसेबो आबा बरसा नङा मानसियाथ' बेयाव गैला खोमादां नङाबाथ' गारियाथ' थागौमोन अब्लालाय बहाथो थांखो मानसियालाय आफा खाथि खालाथिंबो नायबाय माथो जेरावबो गैया बियो ना बे जायगानिफ्रायसो थांबाय नामा बेनोथ' बिहामजो नोंबोथ' जेबो खिन्थायाखैना आबाया बहाथो थांथावथाव बेलाय जानो आफा बहा थांखोबा बिदिथ' खालामफेरामोन बियो जोंबो न'आव थांनायानो गाहाम जासिगोन नामा बिहामजो नांगौबा गाबोन फुङाव र' मा खालामनाय जायो दाथ' जोंबो मिथियानो अब्ला माथो खालामनो हाबावनो नांगौबा गाबोन पुलिसनावनो थांगोन दे खर'आनो बिराद साखोफ्रां नालाय सोरां रायसिगोनलाय आरोना मानोथो बिदि जिरायबाय थाखो दिनै नोङो दे मोखां सुहैदो नङाबा दुगैहैखादो थां एकदम फ्रेश मोननायनि मैया लोंनाया एसे बारा जादों न' नों रागा जोङाखै थेत्तेरि माखौ रागा जोंनांगौ दिनै सम एखनबा बिदिनो जाखायो आरोना माथो जेबो नङा दे सानफ्रामबोथ' नङाना गावहा गोबावजों खेबसेल' लोंनायखौनो माथो गाज्रि मोननांगौ आंलाय आरोथ' खर'आसो बिराद साबाय खोमा न' नोंना एसे बारासो जादोंमोन जेबो नङा दे आं माबा साबाद बरहा होनना फुदुंनि र' ओमफ्राय बेखौ लोंबानो एकदम नोंनि खर' सानाया दुर खारखागोन साहाखौनो खेबसे स्राय लोंना होदो सोरां स्रां मोनगोन दानो सिमांसो नामाथाय दे होमबा थाथ' दे दसे जिरायनानै मोखांफोरखौ सुना लादो थां आया माथो जाखो बेलाय माथो जेबो रागाबो जोङाखै रायाखैबो माथो जाखोबा खोनासंलाय सोरां माथो दिनैलाय जुदालै जुदि सोरां मानोना दिनै एसे जुदा नुखागोन आंखौ बाप मानोबालै सनु मानोबा माने दिनै माबाफोर स्पेशल दं नामा जेन'बा थेत्तेरि सोरबा माबाफोर स्पेशल थाबाल' माबायो नामा ओरैनो आरोलै एसे जुदा नुबाय आंखौ दिनै जेन'बा माबाफोर खारन थानो हागौ आरोना नोंथ' बिदि देलायमोन नङा होमबा आङो ना माने सोरां दिनैहाय नोंनि हिन्जाव बायदि देलायदों आरोलै
आंनि हिनजाव आरोना माथो आंनि हिनजाव नंखायामोन दा औसलै बाबा औस थेवबो सिगाङाव एसे बेलेगमोन आरोना दामानि एसे सोलायसिनदों आरो जेन'बा बोथोरा सोलायखोना मानसिया सोलायखो जेनेबा नोंसोरबा मा साननानै लायो सोरां जायखिया आरोना नोंहा साननानै लाबानो जाबाय दे मा एसेबां गोदै रायलायलायदोंना आंजों सनु ओं जेन'बा रायलायनो मोनामोन आरो ओमफ्राय बाखि खबरा मोजां ना ओं एसे मोजां साबथ' जेन'बा दाख्लैफोर बांद्राय एसेबांबो मोजां नङामोन आरोना आच्छा ओमफ्रायथ' सोरां बांद्रायखौबा रायलायबाय थानो लाजिलायलांबायसै आंना बाब मानो लाजिनांगौ जाखो जेनेबा लाजिनाङा ना माने नोंजों बेफोरबायदि स्राय मोजाङै रायलायफेराखै आरोना बेखायनो लाजिनो ओंखारलायलांबाय आङो माने आं नोंनो सरबतसे एसे बानायना लाबोदोंमोन दाना सान्दुङाबो गोसा जाथारबायना बेखायनो बाब बिदि अनना होबाथ' नों जेखौ होगोन बेखौनो लोंगोन माथो बिसखौनो होफैबाबो लोंनो हागोनलै माथो बिदि होनो नामा सोरबा दिनै बिस नङा दे बियो ओरैनो सरबतसो आरोना दिनैसो माने नोंनि आखाइनिफ्राय मोनलोंसिगोन आरोना दे जोंहा लोंदो ओमफ्रायथ' मा रायलायबावनांगौ जाखोबा रायलायनायानोथ' जानोबा आंबो बारा मोनथियाना माने बेफोरबायदि गोदैखौ बांद्राय रायलायनो रोङा आङो नाथाय खिन्थु नांलायनायखौबा साला नांलायनायखौबा हले जेननायाव गैया ओरैबायदि खोथा ओंखारगोन मोजां दे जेनेबा आरोना ओं ओमफ्राय दा बर्थमान नोंजों नांलायथ'वा दे आङो जोबोद साबायखर थाबाय होमबा आंनि हिनजाव आरोना ओं सोरां आथ' दिनैनिफ्राय नों मायबाफोर खामानि थिनबाबो मावगोन दे आङो बाब्रे नंगौना नङा जाखोबा सिमांसोना मोगथां नुखो आं सिमां नङाथ' दिनै आंखौ खेबनो नायनाय दानोबा मिथिगोन बाब्रे एथ' सोलायबायना नों सना होमबा आंनि जिउ आंथ' आरोलै सोरां आंनिनो हिनजाव मारना होमबा नों ओं होमबाथ' सिमांखौनो जाफुंनाय बायदि मोनलायबाय आं बाब्रे गोसोखौनो दिनै बहा दोनगोन बहा मागोनसो मोनबाय आं खुसियानो आरोना मा बुङो दिनै सोरां नोंबो नंगौलै जिउ नंगौ देनाय ओमफ्राय नायनाय गावहा दाबोनो खिन्थायासै आंखौ माबायदि नुदों दिनै मा बुंबावगोन आरोना आङो दिनैथ' माने नोंनि रावफोराबो आलदा मानसियाबो आलदा ना हाबाब आंलाय सिमांसो नुखो ना माखोसै जानो आरो आयै मा दिनैहाय आं जेखौ नुदों नोंबो बेखौ नुदों नङा होमबा आंथ' आयै आब'खौनो मारै जाखो बे दिनै मा जाखो आयै माथो बिमा फिसा माखौ नायगोमोखो हाबाब आइ नोंखौ दिनैहाय जुदा नुथारदोंहाय माने एसे आलादा नुदों आरोहाय दिनै आंथ' आब' एकदम हिनजाव गोदान रोखोमसो नुदों आंलाय दिनै मिथिगौ ना आंथ' आरोहाय दासो सोरांनि हिनजाव बायदि नुदों नङा होमबा दे आरो आयै दिनैनिफ्राय आंखौ बेबायदि नुबाय थाखासिगोन आबा नंखायनो नंगौसै नंगौलै आयै नंगौ आंलाय मानो नंखाय बुङो दिनै नंगौ बाब हामथारबायहाय मा बिदिबाथ' आइ नों बुजिबाय बिदिबा आंथ' आयै बेखायनोथ' आब'आ दिनैहा एसे जुदा नुदों न' माथो खालामबावनो आयै दिनै माथो खालामबावनो आं मालाय आंनि खाफालाव जि दङ बेखौलाय आंबोथ' सोलायनो हालाबालाय माथो खालामनो हाबावनो दे आरो अब्लालाय माथो ना बुजिनांगौबालाय एसे बुजिनायसै आयै आंबो दिनैनिफ्राय माने आं सोरांजों आरोना आयै मोजाङैनो रायलायनो नाजानोसै हाबाब आइ सोरां जावैसोजों खेबसे दामजानानै बेफोरबायदि सोलायगोन होननानै मिथिनायमोनबा सिगाङावनो दामनो थिनगौमोन आङो दामजानो ओं सोरां जावैसोजों लावथिजों मोननानै दासो सोलायबाय नङा होमबा नोङो दे आयै नोंबो मा सानो दिनै जायो नामा बिदि सोरबा जेखियानो जादोंना नों सोलायमारबाय आइ नोंनि गोसोआ सोरां जावैसोखौ गनायनो सानमारबाय अह आयै साननानै लादो गनायबाय होननानै आरोना मा आब' बिदिबा नोंबो दायो गुमैखौ मोजां मोनबाय न' ओं जेलि ओं नों गुमैयालाय एसेबो गाज्रिदाय नङा आरोना बेखायनो एसे साननो
बेथ' मोजांनिसो बाथ्रा नङा होमबा सोरां जावैसोखौ बायदि नोङो दायो एसे साननो हमबाय दे लासै लासैनो मोजां जालांगोन दे जागोन दे आयै जागोन दे एख' सिन्था जानो नाङा दिनैनिफ्राय आरोना आयै सोरांनोबो माने नोंजामादैनो ओंखामखौबो स्राय खुरना होगोन दे आंनो माथो आइ बेफोरबायदिनो फिसायखौ अननो रोंनांगौ आरो फिसायजों मोजाङैनो रायलायनांगौ मा सनु नायनो मोजां मोनथारदों नामा आंखौ बेनोथ' आरो सोरां बेखायनोथ' दिनै नोंनि महरखौ नायबाबो अहायाखै आङो मिथिदोंना नंमारगौना ना ओरैनोसो बुंदों इस आंलाय मानो ओरैनो बुंनो दिनै नंगौखौनो बुंदों आरोलै एकदमबारे सैथो बाथ्रा आरोना नोंनि खोथाखौ सनु फोथायनो गोब्राब मोनो माथो दे आरो फोथायनो हायाबाबो फोथायनानै लास्रादो ना माथो होनो मालै दासिमबो खिन्थानो हाला नामा नोङो हो माखौब्रा मा खिन्थानांगौ जाखो ओहो बिदिबा बावबायानो मिस्टारा हो बावबायानो ओमफ्राय माखौथो रागा जोंफिनलायखो देनाय मैया सोरनाव थांनायमोन हो सोरनाव थांनानै बिदि लोंना फैया सोर लोंजानोखौलाय मा नांबावगौब्रा मैयानि खोथाखौलाय मैयानो थांबायना माथो आंनि थाखायथ' मैयानिया दाबो थाङाखैथ' मैयानि खोथाया मिन्थियागौमानि सोंबायानो थागोन आङो आदसा ओमफ्राय माथो खालामदो नों मोनथिमामालाय जेरावखि थाङा मोनथिजोबनांगौ आरो ना लोंहाथ' जेबो नांजाखायामोन ना माथो ओमफ्रायलाय माथो जोंखो मालै सोरां खिन्थाबा नोंहा माबा लस जागोन नामा जायाथ' मानो लस जानांगौ आंलाय होमबालाय माथो खिन्थानो हाया देनाय अ ना सोरबा हिन्जावनाव थांदोंमोन बेखायनोथ' खिन्थानो हायाखै नोङो आं थांबाबो जेनेबा नोंहा माथो जाखो ओमफ्राय माथो जाखो नङा सोरां मिथिदोंना जेखौ सोंदों बेखौल' खिन्था बुंदो खोन्थायालां मानो खोन्थानोब्रा आंलाय आरे बा एसेबांथो दुगाना नोङो आयु खमसे खम नोंनिफ्रायथ' एसे खम ना आंनि दुगाया मोजां आरो अब्लालाय माथो जायखिजाया दिनै खिन्थायानो आं मालाबा खिन्थागोन दे आरो होमबालाय सोरां माथोबाव आंबो बांद्राय सोंबाय थानायाव गैयालै बाराखौबा बा मोजांथ' होमबा ओं माथो होमबालाय ओमफ्रायथ' सनु नोंथ' आंजों थाखासिगोन दा ना जानो सोरां आंबोथ' बारा मिथिलाना नंखायना एकदम 100% नंखाय माथो अके ओमफ्राय सोरां फंसे बाथ्रा बुंनो सानदोंमोन आरोना आङो मा बाथ्रा मोनबा गोथाव ना बाथ्राफोरा नों खोनासंदो आं बुंलांसै आरोना दे होमबालाय बुंनाय आरोथ' बेयावलाय नोंनि आंनि अनगालाय सोरथो दंबावो ना देनाय बुंनाय बिदिबा सोरां नों आंजों थानो सानथारबाय आरोना साननायालाय सानदोंमोन आरोना नोंसो माथो राजिखौनो जायालाय दे आरो सोरां नों एसेबां बुंबायबालाय आंबो नोंनि खोथाखौ मानिनोसै आरोना नों थगायाखैथ' ना ओहोथ' मानो थगायनांगौ आंलाय ओमफ्रायो खेबसेखौथ' मानिगोन दे आङो नाथाय सोरां नोंबो आंनि मोनसे खोथा मानिनांगोन आरो मा खोथामोनलाय बे मानिगोन दे आरो मानो मानिया जानो देनाय दे आरो सोरां आंबो नायनोसै नों आंखौ एसेबां अनो नालाय आरो जोंनि बागै एसेबां सानो ना नोङो अब्ला आंनिबो मोनसे खोथा मानिदो होमबा मा खोथामोनलाय जुरि नों आंजों थानो सानबाय दे बेथ' थिगानो नाथाय सोरां नाथाय नों अराय जिउनि थाखाय जोंनावनो थाया मानो ओं सोरां जोंहाथ' दा न'आव रावबोआनो गैखायाना बेखायनो जोंहा बेयावनो थानोसै आरोलै जों हजों मानो थांफिनबावनो दोननाय हजोंथ' आरो इमि आरो बरसामोनहा दंखायोना बिदिबा नोंसिनाव थानांगौ आरो ना आं अराय जिउ ओं माथो गाज्रि जानो जेनेबा जोंनाव थानाया मानो जोंनाव थाया आरो नों हजों थांला आरो ना होमबा सोरां आं थाङोबा आइ आरो सिलिखौ सोर नायगोन देनाय जुरि हजों थांबा मा नायनो हाया आरो ना आइ आरो नानिमोनखौ नायहरनो हाया आरो ना जों जायखिजाया सोरां नों जोंनाव थानो गोसो गैया नामा हो माथो नोंलाय गिदिर बाथ्रा बुंदोंमोनलाय जोंनि न'खरनि गासैबो बिबानखौनो लाजोबगोन जोंखौ नायगोन होननानै अब्लालाय माथो जोंनावनो थादो आरोलै बुंबानो जायो आरो ना जुरि मानो जाया बेलाय देनाय मानो जाया सोरां माने नोंसिनाव गोरजिया जाना थानांगौ आरो ना आं थाबाबो माथो जानोखाय देनाय